हेल' लोगोफोर दुब्लि बारियाव माइ हानाय नायलाबायफैदां। मालाय माइ हानायाव गुमा गोथाव मोनो ना मोना नागिरलाबायनो। सान्दुंआ माथो खाट्रा देन्जारसो, माइफ्रानो रेबजोब्बाय नै, खामलाखौनो मोना जाहैदों। खामानि गैयिनि दुब्लि बारि गुमा गोथाव हमनो नागिरलाबायनोसै मालाय हानायाव। माइया रेबजोबसैलै माथो, माइया रेबजोबसैसो, खामला मोनाखै। बांद्राय रेबबाथ' बायस'जोबगोनसो ना बेथ', हमबानो थेमस' बायस'गोन। माइयानो रेबजोब्बाय आरोना नै खावसे, खामलाखौ मोनलायलाया जाहैदों। गुमा गैया गुमा? बाथोन जानो हमलाबायनि, फानलु थाइनै थाइथाम होनानै। गुमा थानाय नङालै नोंसिनाव, मा हाग्रायानो गैया, गांसो हाग्रायानो गैया हनै सिङाव मोनसेबो, दब्लायसेयाव मासे बैयाव बाजै हागासिनो हारसिङै। बेसेबार हाखोथाय हारसिं हानाय। हा? सौफैयाखै। आयु दैया हाखर बादि जाबायना बे जावनानै, हाजावनानै दाबो दै दंलायबावो, बेसेबांबा बोरि हायानो। मा एरनांगौलै बे दै गोनाङाव? बिसिनाथ' रेबजोब्बाय, मायानो रेबजोब्बाय बिसिना। बेरस'सिगोनसो बिसिना हाबाथाय थबस्र' मायानो बेरस'सिगोनलै, थब्र' ज' जासिगोन थाब हाथाराबा। आरो बेखौ हायोबा फुङाव हानांगोनसो बिसोरो, निहिर गोनाङाव फुङाव, होमबासो। दै थालायलायबाय, दै दाबो राना दैयानो। हावनाबोथ' सेस अमा उरजोबदोंमोन दाख्लै बियो। फाग्लासो एथ' खस्थ' आबाद मावनायाव बिदि अमा हगारना होजायोलै। माइयानो सेस दंस' जाजोबदोंमोन दाख्लै खावसे। फाग्लासो एथ' खस्थ' मावनायाव बिदि अमा हगारनांगौ मा जानांगौ बे।